नै लोगोफोर, आङो दिनै गोदान भिडिअ लाबोनो नागिरदों नोंथांमोननि गेजेराव। नायलांदो आं दा मा खालामनो नागिरदों, नोंथांमोननो देखायलांसै। आंना बोराया पेसन फ्रुइट लाबोदों, बियो दखानाव बायबा दामथार आरो जानला मानला मोनलाबायाबो। बेखौ आं दा बानायनोसै, जेम बानायगोन आरो बेखौ रुटिजों एबा ब्रेडजों जायो। बाहाय गोबां भिटामिन मोनो, सि भिटामिन, ओमफ्राय गोबां गोबां माबा खाजु बादाम, किसमिस बायदिसिना फिथाइफोरनिफ्राय बांसिन बाहाय मोनो आरोखि पेसन फ्रुइटआव। आं दा जेम बानायगोन, हाखावना लागोनसै, रुगोनसै। नायलांदो नोंथांमोनहा भिडिअखौ, आं देखायलांसै। नै बेनो लोगोफोर, नै पेसन फ्रुइट। बेयो फिथाइयालाय बेगर दङ बे सिङाव। आं दा हाखावनानै देखायनोसै नोंथांमोननो। बे मोनसे फिथाइयावनो, बे पेसन फ्रुइटआवनो गोबां फिथाइनि भिटामिना बेयाव मोनजोबनो हागोन आरोखि। दा जों बेखौ स्किनाबो मोजां जायोनो, ओमफ्राय हान्थुफोरनि केलसियाम जानायफ्राबो मोजां जायोनो। नोंथांमोननो आं बानायनानै देखायनोसै लोगोफोर, सिङाव माबायदि थायो। नै नैलाय नै बेगरा, नै बेखौबो रसखौ दिहुननानै, बिनि रसखौ दिहुनगोन, ओमफ्राय साग्लिगोन आरोखि। नैबाय थाबावबाय, बेखौनो दा जेम बानायगोन आङो। सेन दङ लोगोफोर, बे जानो मोजां। रुटि गुदुंजों ब्रेडजों फुननानै जानांगौ। गोबां भिटामिन मोनो लोगोफोर। बाहाय फिथाइखौ मोनलाबाया, खिन्थु मोननायालाय। हाख'नानै लाजोब्बाय, नै बेगरा। आं दा बेखौ साग्लिबावगोन, बेगरखौ गारगोन आरो बेनि रसखौ लागोन। ओमफ्राय नैबेखौबो आङो कुकाराव रुबावगोन। ओमफ्राय बेखौ नैबेनि बिगुरखौ आङो बोखा बोखा गारगोन आरोखि। ओमफ्राय बेखौनो आं सिनिजों जाल खालामनानै माबा खालामगोन, जेलि जेम बानायगोन आङो। नोंथांमोनहा नायलांदो, अनोब्ला आंखौ लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालामना हो। बेगरजों सारनानै थानायखौ आङो साग्लिबाय, नै बिनि रसखौ दिहुनसै आङो। दानिया आं साग्लिनो हाला लोगोफोर, आं बोरायखौसो हायार लाबाय। मा मा मोनो खोन्थाहरदो रायजोफोरनो लोगोफोर। औ बिफा, मा मा मोनो? केलसियाम, मेगनेसियाम, पटासियाम, सडियाम बेफोरखौ मोनो। बेनिफ्राय बै मदुफुल, ओमफ्राय सुमफ्राम, थाइजौ, मुदुफुल, आनारस, बादाम बेफोराव जेसेबां भिटामिन मोनो, बे थाइसे फिथाइयावनो बिसोरनि भिटामिना थाजोबो। बेनिखायनो बे फिथाइया जोबोद मोजां, बेखौ जानांगौ। देहानि थाखाय मोजां, हारानि थाखाय मोजां, बिगुरनि स्किनफोरनि थाखाय मोजां। जागोन दे, आं बेखौ जेमसो बानायदों नालाय। बिराद बरिया। गोथाव। माबानिफ्राय साबसिन मोदोमबावो। मोदोमनायाथ' बिराद मोदोमो ना। माबानिफ्राय मा होनो, लेबुनिफ्राय। एसे खमला, पेसन फ्रुइट, बेनि सेन दङ। आं एसे गोदोदों, लोंगोन दे। केरेलायाव बिराद गायो मानसिफ्रा बेखौ। दंबाव एसे नै लोगोफोर, आङो बेखौ कुकाराव रुबावनोसै। दानिया बेखौ गुरै जाबा आङो बिगुर नैबे सा सानिखौ गारगोन। बेबायदिनो एखमबा ब्रेडजों जेम बानायना जानांगौ। दखानाव बायनाय जेरै एरै मोनजायो गोथावा। सिगाङाव बानायनायफोरखौ देखायनो हायाखै लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव। दा आं बेखौ बानायनानै देखायबाय। सिगाङाव बानायनायाथ' जोब्बायानो, जायै जायै जाबाय, जोब्बाय। ओमफ्राय लोगोफोरनोबो एसे एनै हरनाय जादों आरोखि। गोबावानो लायो लोगोफोर, ओंखायनो आं प्रेसाराव होनोसै। आं बाहाय रुदों लोगोफोर, कुकार मोननै रुनांबा जायगा थैनि। नै दा नै लोगोफोर, आङो एसे नामावगोन नालाय एसे नायनानै दैखौ एसे होनानै रुबावबाय। बेरे मोदै मोदोमबाय लोगोफोर। ओमफ्राय नै बेयाव रुनाया नै बिगुरा नै थख' गखाबाय नै लोगोफोर, बेलाय थाबाय। ओमफ्राय बे बिगुरखौ गारनांगौ, बेलाय नै आराम जाखाबाय। नै गुसु जाबा ग्राइन्डाराव होबावगोन आरोखि, मिक्सार ग्राइन्डाराव होगोन। ओमफ्राय आं जेम बानायगोन आरोखि। ओमफ्राय बेहाय आङो सिनि होगोन मोदोमनायनि, आरोबाव दालसिनि होगोन। दहाय नोंथांमोनहा नुखादोंना रुनायखौ कुकाराव। दा। गुसु जाबाय नालाय आं बिगुरखौ जिरख'नोसै। नै नै आं बिदि एरख'नानै लाबाय। बेखौ आं दा मिक्सार ग्राइन्डाराव होनोसै। नै लोगोफोर, मैया आं जे नोंथांमोननि सिगाङाव पेसन फ्रुइटखौ देखायदोंमोन ना, मैया मोनाद्रायनायखाय आं बानायासै, खालि बिगुरखौल' जिरख'नानै दोनदों। दा मिक्साराव होबाय। नै मैया सरनानै लादोंमोन ना लोगोफोर, बेखौ आङो नैबे मिक्साराव होनायजों मोदोमजों, मिक्साराव होनाय मोदोमजों बेखौ एरग्लिनानै लाखाबाय। आं दा फुदुंसै। खान्थाल गोमोन बायदिखा ना, नै कालारा खान्थाल गोमोन बायदि लोगोफोर, जाथावथावखा। आङो सारायाव होनानै फुदुंगासिनो दं। बेयो गोदौयै गोदौयै एसेल' जालांगोन दा। गोथाव मोदोमो, बेरे मोदै मोदोमो। आं बेखौ दा नै दाबो गोदौवाखै, लाथा खाजानो गोदो जानो गिनांगौ नालाय, ओंखायनो आं उरबाय थाबाय, एरबाय थाबाय। दाबो दुङाखै लोगोफोर, गोबाव लाथारो। नै गोदौहांबाय, गोदौथारनांगौ, गोदौ गोदौ होनाङा, एरबाय थानांगौ। दै होनोसै दानिया, नांजासे होनोसै। गोदौगासिनो दं। आयु जि बेरोहाय, आयु। नै दालसिनिबो होखानोसै आङो गथायैनो। ओमफ्राय दा बेखौ बोखांना गारगोन, दाबो जाथ'वाखै, बिराद रानबावनांगौ दं, जाहांगासिनो दं। ओमफ्राय आं दा नै फुड कालार होनोसै, नायलांदो। ओरैनो कालारिं मोजां जाखादों, अब्लाबो एसे होबाव समायना जानायनि। आरो दा एसे भिनेगार होनोसै आङो, बेखौ गोबाव सम दोननानै जाजानायनि। दै दंबावो बाहाय एसे, दैनो दैस्रां थागोन। नै लोगोफोर जाबाय, बारा सिरिला, नै लासैसो सिरिसै, बेलाय जेम जाबाय। बेखौ रुटिजों जानोसै, ब्रेडजों जानोसै। बानायना दोनखाबाय, हथात ओंख्रि भाजिफोर बानायनो हास्लाबाबा जों बे जेमजोंनो जानो हाबाय। बिराद मोजांखा नै, बिराद गोथाव मोनखाबाय। नै आं बयेमाव सोना दोनसै लोगोफोर।